खुलुमबाय आं दिनै CSP एडभाइस 365 चेनेलनि जोहै नोंथांमोननिसिम मोनसे गोनां टिभाइसन लानानै फैदों। बे टिभाइसननि जोहै आथिखालाव सोलिबाय थानाय BTC बिसायख'थियाव BTC ओनसोलनि रिजनल पलिटिकल पार्टी आरो नेशनल पलिटिकल पार्टी गासैबो गाव गावनि केन्डिडेटफोरखौ लानानै BTCयाव सरकार थामहिनबा सासन खालामनानै जि गेदेर मिजिंखौ लानानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आथिखालाव मैखोमै BTC ओनसोलाव BJP, BPF आरो UPPL बे मोनथाम राजखान्थि हान्जायानो आथिखालाव गोख्रों भाबै BTC ओनसोलाव बिसायख'थि फोसावथिं हाबाफारियाव गोख्रों भाबै मेजरिटि सापर्ट लानानै गामि ओनसोल नोगोर सहराव खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय BTCआ 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव 6 शिड्यूल एक्टखौ बेस खालामनानै बेखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलफोरखौ लानानै बेखौ हाजोआरि आयेनखौनो हायेनाव बाहायनानै BTCखौ बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BLT हाथियार देग्रा हान्जाफोरजों गोजोन सुक्ति खानानै बे रादायखौ थामहिनबा BTCखौ सोरजिनाय जादोंमोन। आथिखालाव BTCहा गावहानो मोन 40 डिपार्टमेन्ट आरो गावनि सासन खान्थिखौ सालायनो हानाय लकेल गभर्नमेन्टखौ सालायनो हानाय गावनि ओनसोलनि रेभिनिउफोरखौ लानानै सालायनो हानाय मोनसे ओनसोल, जाय ओनसोलाव खालि एक्सेप्ट बुंनो थाङोब्ला हम एन्ड फाइनेन्स डिपार्टमेन्टनि बादै BTCआव गासै गोहोआनो दङ। नाथाय बर'फोरनि गेजेराव आथिखालाव मोनथाम सुक्ति जाबाय। जोबथा BTR Accordनि जोहै BTCनि थाखानाय माखासे डिपार्टमेन्टफोरखौ आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा सालायनो हायैयाव 16 डिपार्टमेन्टखौ दैथायहरनाय खोथाया जोंनि नोजोराव रोखा जादों। आरो बे BTR सुक्तिनि गेजेरजों गामि दाजाबनाय आरो दानख'नाय बे मोननैखौ लानानै जोंनि बर'फोरनि गेजेराव काउन्टार रेगुलेसन दा सोलिबोबाय थादों आरो आथिखालावबो सोलिलांबाय थादों। मानोना जोंनि मोनखानाय गामिफोरखौ दानख'नाय जायोब्ला थारैनो BTCआ गोबां बिथिङाव खहा जागोन। बेफोर खोथाफ्रा BTR Accordआव लिरनानै लाबोनाय जादों। जायनि जाउनाव बिथां प्रमद बर'आ BTC सरकारखौ जाबादि लागाम हमनानै दैदेननांगौमोन बेफोरबादि लागाम हमनानै खामानि मावनो हानायखौ जों नुनो मोनाखै। आथिखालाव बिथांमोना डिभाइड एन्ड रुल पलिसिखौ लानानै खामानि मावबोबाय थादों आरो बिथांमोना मोनफ्रोमबो स्किमनि खोथाखौनो बुंबा डेभेलपमेन्ट फान्ड डिस्ट्रिबिउटेड खालामनायनि खोथाखौनो बुं, गासै बिथिङाव बिथांमोना फेलें जादों। जायनि जाउनाव दिनै प्रमद बर'आ गोजोननि दल दामै दामै रायजो राजाफोरखौ बुरखायनो नाजाब्लाबो आथिखालाव हाग्रामा महिलारिनि दोहौआ फैबाय। मानोना BTCआव हाग्रामा महिलारि लाबोनाय BTCखौ रैखाथि खालामनांगौबा आथिखालाव हाग्रामा महिलारिनो गोनांथि जादों। बेखौ नोजोरथि बोनानै जोंनि रायजो राजाफ्रा खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा BJP, BPF, UPPL बे मोनथाम हान्जायानो BTCआव गोख्रों भाबै मबिलाइज खालामबाय दं आरो हारसिङैनो BPFआ मोनसे कनफिडेन्स दंदि हारसिङैनो BTCखौ हाग्रामा महिलारिनिजों दैदेनजानाय BPF हान्जायानो सरकार खुंगोन। बेयो रोखा। मानोना सिगांनि बुब्लियाव बिथांमोना BTR 2नि दिनावनो 17टा देरहादोंमोन, BJPआ मोनगु आरो UPPLआ 12 मासि लानानै देरहासार जादोंमोन। नाथाय बिथांमोना गणतन्त्रनि माखासे सिस्टेमखौ डाइभार्ट खालामनानै बिथांमोना मोनथाम दोलोजों नांनानै सरकारखौ दानाय जादोंमोन। बेयो दानाय जादोंमोन आरो बिथांमोना दिनै बे मोनथाम दोलोखौ लानानैनो दिनै
बिथांमोना बिटिसिखौ 5 बोसोर सालायलांबाय। बे 5 बोसोर सालायनायाव बिथांमोना बिटिसिआव जाबादि गोजोन खौसेथि आरो जौगानायनि खामानि मावनांगौमोन बेफोरबादि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै, जायनि थाखाय बिथांमोननि सायाव खुद्रिनाया रायजो राजाफ्रा दिनै दिननि उनाव दिन बारायबोगासिनो दङ आरो बिथांमोना मोनफ्रोमबो बिथिङावनो अरुणोदय नकलि फर्म होनानै एमपि इलेक्सनाव गोबां रायजो राजाखौ थगायबाय। बेबायदिनो गोबां स्किमनि लालच दिन्थिनानै लुबैथि दिन्थिनानै बिथांमोना खेबले खेबले थगायनाय फर्मुलाजोंनो बिथांमोना देरहासार जानो नाजाबाय थानायखौ नुनो मोनदों। दा बिथांमोना गोबां खोथा बुंदोंमोन, न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा, बिटिसिखौ सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा, बेफोरबायदि गोबां खोथाखौ लानानै बिथांमोना इलेक्सन केम्पेइन खालामबाय थादोंमोन। नाथाय बिथांमोना सिगांनि जि इलेक्सन इस्ताहारफ्राव होनाय खोथाफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै। इभेन थोंजोङै बुंनो थाङोब्ला बिथां प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायाव गोगा जाबोदों, जायनि जाउनाव दिनै रायजो राजाफ्रा बिथां प्रमद बर'नि सरकारनिफ्राय गोजान जाबोबाय थादों आरो बिथांनि सरकारखौ फिन आरो लुबैला बे खोथाखौ दिनै रायजो राजाफ्रा बुंनाय बा ससियेल मिडियायाव बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बिथां प्रमद बर'मोना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा फसंथानफोर लाबोदोंमोन बेफोर फसंथानखौ बिथांमोना दिनैसिम गायसननो हानाय जायाखै। दा बेफोरबो बिथांमोननि लोरबां उइक पइन्टखौ जों बुंनो हागोन, मानोना दिनै 5 बोसोर जाबाय बिथां प्रमद बर'नि सरकारा, नाथाय बिटिआर रादायनि माखासे दफाफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायासै, जायनि जाउनाव रायजो राजाफ्रा खुद्रिखांनाय आमाय मोननाय मोनबाय, जायनि जाउनाव बिथांमोननि सरकारखौ फोजोबनो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजायाव जइन जाफैदों। बिजेपिनियानो होन बा जिएसपिनियानो होन बायदि रिजनेल आरो नेशनेल पलिटिकेल पार्टिनि गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा दिनै हाग्रामा महिलारि जों दैदेनजानाय बिपिएफआव सामिल जाबोगासिनो दङ। थारैनो बिथां प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि रादायफोरखौ मोजां रोखोमै जुदि मावफुंनो हानायमोनब्ला दिनैनि थासारि बादि इउपिपिएलआ रायजो राजाफोरजों नेवसिजानाय नङामोन। दा बिथांमोना थगायनाय कालसारजोंनो दिनै गावसोरनि राजमासिखौबो खोमानो लानायनि लामाया फैबाय। दा बिथांमोना बिटिआर एकर्डआव फैफानाय फसंथान जेरै सोलोंथायारि आरो गुबुन गोनां गोनां फसंथानफोर गायसंनायनि खोथा बुंदोंमोन। जेरैहाय सेथियावनो दं बरमायाव थामहिनबा बाक्सा जिल्लायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननायनि खोथामोन, बिथांमोना गायसननो हायाखिसै। नैथियाव दं नेशनेल स्पर्ट इउनिभारसिटि गायसननायनि खोथामोन, बिथांमोना गायसननो हायाखिसै। थामथि अदालगुरि, बाक्सा आरो चिराङाव स्पर्ट अथरिटि अफ इन्डिया साइनि मिरु बादा गायसननायनि खोथामोन, बिथांमोना दिनैसिम गायसननो हायाखै। ब्रैथियाव टंला अदालगुरि जिल्लायाव इन्सटिटिउट अफ लिभलिहुड मेनेजमेन्ट फसंथान गायसननायनि खोथामोन, बिथांमोना गायसननो हायाखै। बेनि उनाव बाथियाव दं रौमारियाव थामहिनबा चिरां जिल्लायाव नर्थ इस्ट रिजनेल इन्सटिटिउट अफ मेडिकेल साइन्स निरिम गायसननायनि खोथामोन, नाथाय प्रमद बर'मोना गायसननो हायाखै दिनैसिम। दथियाव दं हटेल एन्ड टुरिज्म मेनेजमेन्ट इन्सटिटिउसन गायसननायनि खोथामोन, बेखौबो बिथांमोना दिनै 5 बोसोर जालांबाय गायसननो हायाखै। स्निथियाव दं अदालगुरिनि भैरबकुन्दआव इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटि रिजनेल केम्पास गायसननायनि खोथामोन, बिथांमोना दिनैसिम गायसननो हायाखै। खोब लाजिनांथावनि खोथा। 8थियाव दङ बाक्सा जिल्लानि सालबारियाव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम गायसननायनि खोथामोन, इभेन बिथांमोना मुंख्लं खाम्फाखौनो गायसना बासिनो फोथाय खेबस' खालामनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय बिथां हाग्रामा महिलारि बिएलटिनि रुंसारि जानाय सुबुंफोरखौ लानानै क'क्राझाराव बड'लेण्ड सेमेन्टारि गायसननाया जोंनि नोजोराव रोखा नुनो मोनो। नाथाय प्रमद बर'मोना माखासे मुभमेन्टजों लोब्बा थानानै रुंसारि जानाय सुबुंफोरनि जारिमिनखौ बिथाथि खालामनानै सालबारि थामहिनबा लकेसनखौ रुपुहि ओनसोलनि साम' हाथाइ ओनसोलनि लांदां फोथाराव लानाय जादोंमोन। दिनैसिम बावहाय मोनसेबो मुंख्लंनि खाम्फा गायसननो हायाखै।
गुथियाव दं अदालगुरियाव नेशनेल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नोलॉजी NIT गायसननायनि खोथामोन अदालगुरियाव नाथाय दिनैसिम अदालगुरि टाउनाव जों NIT थामहिनबा नेशनेल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नोलॉजी गायसननायखौ जों नुनो मोनाखै आरो जिथियाव दं BTEDनि मोनफ्रोमबो जिल्लायाव नवोदया विद्यालय गायसन देरबावनायनि खोथामोन दिनैसिम BTEDनि मोनबा जिल्लायाव खुनु जायगायाव नवोदया विद्यालया गायसननायखौ जों नुनो मोनाखै बेबायदिनो दङ 17थियाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव बड'लेण्ड इन्स्टिट्यूट रुरेल डेभेलपमेन्ट फसंथान गायसननायनि खोथामोन बिथांमोना गायसननो हायाखै 12थियाव दं सिंलिमारि हरिसिंगा बासबारि आरो गोबरटनायाव पलिटेक्निक एन्ड भकेशनेल इन्स्टिट्यूट गायसननायनि खोथामोन गायसननो हायाखै 13थियाव दं रौतायाव अर्गेनिक इउनिभार्सिटि गायसननायनि खोथामोन रौतायाव दिनैसिम बिथांमोना अर्गेनिक इउनिभार्सिटि गायसननो हायाखै बिथांमोननि सरकारासो जोबगोलांबाय 14थियाव दङ कुमारिघाटायाव भेटेनारि कलेज हस्पिटाल गायसननायनि खोथामोन दिनैसिम कुमारिघाटायाव भेटेनारि कलेज आरो हस्पिटालखौ बिथांमोना लुनानै होनायखौ जों नुनो मोनाखै बेनि उनाव दंमोन 15थियाव इन्स्टिट्यूट ऑफ पेरामेडिकल एंड नार्सिं साइंस फसंथान गायसननायनि खोथामोन दिनैसिम बिथांमोना गायसननो हायाखै 16थियाव दङ मिउजिक एंड फाइन आर्ट्स कलेज क'क्राझारखौ सरकारि खालामनाय बे बिथिङाव बेखौ सरकारि खालामनाय जादों 17थि बिरसा मुंडा कालचारेल कमप्लेक्स गायसननायनि खोथामोन दिनैसिम गायसननो हायाखै 18थियाव स्वामी विवेकानंद यूथ सेंटर गायसननायनि खोथामोन बिथांमोना गायसननो हायाखै 19थियाव डक्टर भुपेन हाजरिका मेमोरियल माल्टीपार्पास कालचारेल ऑडिटोरियम गायसननायनि खोथामोन दिनैसिम गायसननो हायाखै 20आव चिराङाव गरखा भवन गायसननायनि खोथामोन दिनैसिम बिथांमोना गरखा भवन चिराङाव गायसननो हायाखै 21थियाव दङ बेरगाव ट्राइबेल आर्ट गैलारि काम मिउजियामजों लोगोसे बड' आर्ट्स एंड कालचारनि थाखाय खेराइसालि गायसननायनि खोथामोन दिनैसिम गायसननो हायाखै 22थियाव दं कुमारिघाटायाव बाथौ हारिमाफुरि गायसननायनि खोथामोन दिनै गायसननो हायाखै बेबादिनो दारिमिन आरो साख्रि सोसननायनि हाबाफारिफोरखौ इंडस्ट्री एंड एमप्लयमेंट जेनेरेशन प्रोजेक्ट्स सेथियावनो दंमोन फिसा गेजेर थाखोनि दारिमिन फसंनायनि थाखाय क'क्राझार जिल्लानि रामफल आरो बाक्सा जिल्लानि कक्लाबारियाव इंडस्ट्रियल इस्टेटखौ फोजौखांनायनि हाबाफारि दंमोन बेखौबो बिथांमोना मावफुंनो हायाखै नैथियाव दङ माखासे मिथिजाखानाय थावनिफोराव कोल्ड स्टरेजनि सुजुगजों लोगोसे फुड प्रसेसिं प्लान्टफोर लुनाय जाथों होननानै बिथांमोना प्रजेक्ट लादोंमोन बेफोर गायसननायखौ नुनो मोनो थामथि माखासे थावनिफ्राव हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि फोरोंथाय दिहुनथाय ट्रेनिं प्रडाक्शन आरो हाथाइसालि मिरु मार्केटिं सेन्टार बिथांमोना गायसननायनि खोथामोन दिनैसिम गायसननो हायाखै बेबादिनो बाथियाव दङ ए मानास नेशनेल पार्क बी बरनदि वाइल्ड लाइफ सेंचुरी सी चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंचुरी डी भैरबकुंडा ई कालमाटी एफ बगामाटी जी उल्टापानी एच कुसुगांव आई जमदुआर जे दिफ्लाई लेक के थिरबिल सरायसर लेक आरो एम दारांगा मेलायाव इकोटुरिज्मखौ जौगाहोनायनि खोथामोन दिनैसिम बेफोर जायगायाव इकोटुरिज्मखौ बिथांमोना जौगानाय हाबाफारिखौ मावफुंनो हायाखै दथियाव दङ माखासे थावनिफ्राव मादार डायरी प्लेन गायसननायनि खोथा दिनैसिम बिथांमोना गायसननो हायाखै 7थि BTEDआव रेल कच फेक्टरि फसंनायनि खोथामोन फसंनो हायाखै बेबायदिनो 8थियाव दं BTEDआव आरजाथाव दारिमिनारि सोलो एबा थांखि बाहायनाय इन्डास्ट्रियेल पलिसि फसंथान गायसननायनि खोथामोन गायसननो हायाखै 9थि थांनानै थानाय आरो आबादारि जौगानायखौ मदद होनो थाखाय थोजासे गोनां खाबुफोरजों लोगोसे इनफ्रास्ट्राक्चार फार्म मेसिनारि पार्क फसंनायनि खोथामोन दिनैसिम फसंनो हायाखै 10थि अर्गेनिक हर्टिकालचारेल पार्क बिथांमोना गायसननायनि खोथा होदोंमोन नाथाय गायसननो हायाखै 11थि माखासे थावनिफ्राव एनिमेल फीड प्लान्ट फसंनायनि खोथामोन दिनैसिम बिथां प्रमद बर'नि सरकारा गायसनलांनो हायाखै दिनै बिथांमोननि सरकारा 5 बोसोर जाबाय दिनै गोदान सरकार दानायनि
हाबाफारि बा इलेक्शननि हाबाफारिया जाबाय दङ। 12टी BTEDनि माखासे थावनिफ्राव बिदै दैहोनाय, फोरोंथाइ होनाय आरो ना फिसिनायनि मिरु फसंथान गायसननायनि खोथामोन, बेखौबो बिथांमोना गायसननो हायाखै। 23टी जारागुरियाव 10 हासार अर्गेनिक दिहुनथाइनि मिरु फसंथान गायसननायनि खोथामोन, बिथांमोना गायसननो हायाखै। 14टी माखासे मख'जाथावना थावनिफ्राव इन्डिजिनियास फुड पार्क फसंनायनि खोथामोन, बिथांमोना फसंनो हायाखै। 15टी हेन्डिक्राफ्टि आखाइनि बिद्दाखौ दिन्थिनो थाखाय गेदेर हाथाइ खुलिनाय। 16टी बिरसिलाराय रुरेल रिसार्च सेन्टार गायसननायनि खोथामोन, दिनैसिम बिथांमोना गायसननो हायाखै। बिथां प्रमद बर'आ खालि खोथाजोंल' गोदै गोदै खोथा बुंनो रोंगौ, नाथाय बिथाङा खामानिनि मानसि नङा। दा आंनि भिडिअ'आव रायखांनाय बै फसंथानफ्रा BTR Accordनि थामहिनबा 2020 मायथाइनि 27 जानुवारि 27 जानुवारियाव जि सुक्ति जादोंमोन पिस एग्रिमेन्ट, बे पिस एग्रिमेन्टआव दफायाव बेफोरो खोथाफ्रा लिरनानै लाबोनाय जादोंमोन, नाथाय खोब लासिंसिनि खोथा। बिथां प्रमद बर'आ मोनफ्रोमबो खोथायावनो बुङो गोरिब निखावरि गैजारिङि साहा दखान होनानै जाग्रा, मैगं फाननानै जाग्रा आरो फिसा बिला बिजनेस मावग्रा, ना सारनानै जाग्रा, बन फाननानै जाग्रा सुबुंफोरनो अनसाय बिथांखिनिसै बेफोर सुबुंफोरखौ जौगाहोनायनि खोथामोन। दिनै बिथांमोना गावसिनि दोहोन दौलतखौल' रोहो रोहो खालामनानै राजा महाराजाफोर बादि बिथांमोना गाव गाव टाउन सोहोराव हा बायनानै दिनै दालान लुनानै रायजो जागासिनो दङ। नाथाय खोब दुखुनांथाव खोथादि बिथांमोना BTR Accordजों लाबोफानाय फसंथानफोरखौनो बिथांमोना दिनैसिम गायसननो हायाखै। आरो बिथां प्रमद बर'निफ्राय माबोरै रैखाथि मोनो, परित्रान मोननो, बेखौ दिनै रायजो राजाफ्रा सानदों। आरो फैबाय थानाय बुब्लियाव जुदि प्रमद बर'आ BTCनि चिफ जाफिननांगौबा BTCनि जि मोनखानाय पावार आरो डिपार्टमेन्टफ्रा जोबस्रांलांनायनि जि लामा, बे लामाया आथिखालाव लालांगासिनो, जायनि जाहोनाव दिनै BPFजों लोब लोब मानसिफ्रा फैनानै अल इज गोल्ड, गोजामानो सना होननायफोर बादि बिथां हाग्रामा महिलारिनि हान्जायाव हाबफैबाय थानायनिफ्रायनो जों फोरमान मोनो दि आथिखालाव UPPLनि माखासे लिडारफोरखौ आरो माखासे दैदेनगिरिफोरनि जि जाख्ल'नाय, थगायनाय, सोबख'नाय, बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै रैखाथिखौ लुबैदों। आरो रायजो राजाफ्रा माबोरै BTCखौ उद्धार खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं माखासे लाइमोनफ्रा बा स्कुल कलेजाव फरायबाय थानाय फरायसाफोरखौ बाहायनानै दिनै प्रमद बर'नि सरकारा फरायनायनि जि थासारि, बे थासारिखौ गुबुंले खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। मानोना बिथांमोना माखासे फरायफुनाय लाइमोनफोरखौ लानानै दिनै इलेक्सनाव हाथियार बायदि बाहायदों, जायनि जाउनाव दिनै क'क्राझार जिल्लाफ्राव आरो अदालगुरिफ्राव गोबां दाङाबाजि जादों। बेनि इलेक्सननि फाथिनाय बा गायसननाय इलेक्सन अफिसफोरखौ गाग्लोबनाय, बुख्रुबनाय, फ्लेग बेनार सावनाय हाबाफारिया आथिखालाव जाबाय थादों। नाथाय बेखौ नायोब्ला बिथां प्रमद बर'आ सुइजारलेण्ड बानायनो नागिरग्रा सुबुं आरो जाय BTCआव गोजोन खौसेथि, गोजोनखौ गावनो लाबोबाय होननानै बुंबाय थायो। आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो बिथांमोना हाग्रामा महिलारिनि दिनाव मावनाय हाबाफोरखौ रायखाङाबासिनो 17 बोसोराव बिथां हाग्रामा महिलारिया थामहिनबा BTC जाय सालायदों बिथांमोना जेबो खामानिखौ मावनो हायाखै। आरो 17 बोसोराव जायखौ मावनो हायाखै जोङो 5 बोसोरावनो मावनानै दिन्थिबाय होननानै बिथांमोना बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, बिथां प्रमद बर'नि मोनफ्रोमबो खोथायावनो फोलानाया दङ। बिनि थाखायनो प्रमद बर'आ इभेन गावनि इडुकेसनेल सार्टिफिकेट थामहिनबा डिग्रिखौनो थगायनायखौ जों नुनो मोनो। मानोना बिथाङा तामुलपुर कलेजनिफ्राय हायार सेकेन्डारि आनजादखौ पास खालामनाय सासे 12 थाखोनि फरायसामोन। दा बिथाङा गावखौनो साइन्स ग्रेजुवेट होननानै बिथाङा फोसावना लाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा आथिखालाव रोखा जाबायदि बिथांनि इलेक्सनाव होनाय माखासे डकुमेन्टआव बेफोर खोथाया उल्लेख खालामनाय जादों। आरो